Thekabajar Dalaisa Dularāय Gudi Baथौ आफादनि नैथि खेराइ खुंफुंनायजों लोब्बा लानानै गेवलां मेल खुंनाय दा बे गेवलां मेलखौ सामलायनाय मानगोनां आफादगिरि आरो बे गेवलां मेलावनो नुजाफैनो हानाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि माइनाव आफाद लाइमोन आफाद आरो गुबुन गुबुन गुदि बाथौ आफादनिनो दालाइसा आफादनि मानिजाथाव दैदेनगिरि बिथांमोन दा बे बाथौ धोरोमा जों बर' हारिनि धोरोम गुबुन गुबुन हारि माहारिहा जेरै बांगाल जुंगाल आरो जिसुफोर गावबा गाव हारिहा मोनफा मोनफा धोरोम दंखायो थिग बे रोखोमनो जोंनि बर' माहारिहाबो बाथौ धोरोम दंखायो दा दिनै ख्रिस्ट धोरोमनि अर्थात इंराजि बोसोरनि 2020 दा ख्रिस्ट धोरोमा 2020 जाबाय माने इंराजि मायथाइया देग्लाय 2020 जाबाय आरो दा बेखौ ख्रिस्ट धोरोमनि अर्थात जिसु ख्रिस्टनि जोनोम साननिफ्रायनो बे सनखौ दाबोनाय जादों दा 2020 जाबाय थारमाने जिसु ख्रिस्ट जोनोमा 2020 बोसोर जाबाय आरो बिनि सिगां 3000 बोसोरनि सिगां ख्रिस्ट गिबि 3000 बोसोरनि सिगां बर' माहारिनि बे बाथौ धोरोमा दंखायोमोन बुंनो थाङोब्ला बर' माहारि जोनोम जानायजोंनो फैफाखानाय बे जोंनि बाथौ धोरोमा उनावहाय जाय जेरै गोसो एरै बे बाथौ धोरोमखौ गुबुन गुबुन सेरखे बेरखे मुं लानानै बा सिबिग्राफोर गोबां जानायाव जाय जेरै एरैहाय सिबिबोदों दा जोंनि गुदि बाथौ आफादा खुब बैसोआ खम जाहैबाय 6 बोसोरल' जादों जानोसैसो नैबे माबायाव मार्च बे कनफारेन्स प्लास 6 बोसोर जानोसै बिनि सिगां 1992 आव दुलाराय बाथौ धोरोमारि आफाद बे आफादखौ दानाय जादोंमोन अल बाथौ रिलिजियास इउनियन बेखौ दानाय जादोंमोन बेवहाय गासैबो बाथौ सिबियारिफोरखौ हमथुमजोबनानै मोनसे आफाद दानाय जादोंमोन बिनि उनावहाय दुलाराय बाथौ गौथुम फैबाय आरो बिनिफ्राय बाथौ महासभाबो फैबाय दा बाथ्राया जाहैबाय 2014 आव जे हजुआ होननाय मोनसे जायगायाव जे दुलाराय बाथौ गौथुमनि जे बिराद गिदिर 1000 जरा खाम सिफुं दामलायनायनि जे बिराद गिदिर मिटिं जादोंमोन बे मिटिंनिफ्रायनो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादा जे आफादाव जोंनि परम्परागत भाबै सोलिनाय जे बर'नि गुदिथार नेमखान्थि बुलि खान्थि खेराइ होनाय खान्थि आरो गारजा हामबाय होनाय जे खान्थि बे खान्थिफोराव गौथुमनि मानसिफ्रा बिबारजों होयो जोंनि गुदि बाथौ आफादनि मानसिफ्रा जोङो बुलिजों रक्तजों जों फुजा होयो बे आयदायावनो जेराव खेराइ गैया जों बहाय गुदि बाथौआ गैया जेराव बुलि गैया जों बहाय गैया जेराव हामबाय गारजा गैया जों बहाय गैया मानोना खेराइजों जोंनि बर' हारिनि हारिमुनि अतप्रोत भाबै बहाय जड़ित दङ खेराइजों अर्थात बाथौ धोरोमजों बर' समाजनि माखासे
लोब्बा दङ खेराइ एबा बाथौ धोरोमखौ एंगारनानै बर' समाजा मालाबाबो जानो हाया जेरैहाय बा खान्थि जेरै जे फोथारनाय अर्थात बाद खान्थि जोंनि गेजेराव दङ बे बाथौ समाजाव दङ दा बेबायदिनो जोङो बे 2014 सननिफ्राय दुलाराय गुदि बाथौ आफादा जोनोम जादों माने एकदम फारागथिया बिबारजों होनाय आरो बोलिजों होनाय आरो गुदि बाथौआ जाहैबाय एकदम परम्परा दा बेनि निदर्शना संकसनि खेराइखौ नोंथांमोनहा नुनो मोनो 1562 सनाव जे मेस राजा बे नरनारायणआ जे खेराइखौ होनांदों माजों होदों दाउ फारौ बुलि होनानै होनांदों बे एसे गोबावनि माबा निदर्शन जाहैबाय आरो बर'फोरनि जेसेबां गोजामथार जारिमिनफोर दं बे जारिमिनफोरखौ बोदलानानै नायोबा गासैबो बर'नि जायनाखि बाथौ धोरोम सिबिबोनाय बेयो गासिबो बुलिजों होबोनाय बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन गोबां बाथ्राखौ आं बुंनो लुबैया बे मोनफा मोनफाल' मोनसे आदर्श जाहैबाय दा ओरैबायदिखौ आं बुंलांनो सानदों दिनै आङो नोंथांमोननि बे जायगायाव फैफेराखैमोन सिगाङावबोथाय आङो गारलाबाथाजों एसे बेरायनो मोननायाव बहाय खेबसेल' फैदों बादि आं सानदों आरो खारन सावथाल दारुआव बहाय सासे रुंसारि जालांदों मार्टियारखौनो होननांगौ जोङो जाथिनि थाखाय थैनाय बे श्राद्धआव आं फैदों आरो गारलाबाथाजों आंजों दा बे खेबसे आङो जायगाफोरखौ एसे नुफा माफा मोनफैदों दा बे खेबसेल' आं फैदों दा दिनै आङो नैथि खेब फैबाय देहा असुस्थ'नि थाखाय आङो बे नोंथांमोननि जायखौ लानानै जे नोंथांमोना बहाय मोनसे थान बादि खालामनो नागिरदों आरो जायखौ नोंथांमोनहा जे सिबिनो लादों जायनि जाउनाव दिनैहाय बे मेल मिथिङा जादों बेखौ आं मोनथियामोन आरो बिनि जारिमिनफोरखौ आं मोजां मिथिनाय नङा आं दिनै खावलायलांनो लुबैदों बे ओनसोलनि बिनि जारिमिनफोरखौ नोंथांमोना माने दिनै नैथि खेब खेराइबाय इयुनावबो खेराइलांबाय थागोन बहाय नोंथांमोना जुदि बिनि सल'फोर बा बिनि खुंनायनि जेनाखि सबिनिरफोर बा खुगा लाइसिफोर दिहुनलांनायनि गेजेरजों बिनि जारिमिनखौ क्रियेट खालामनो नाजायो बेखौ खावलायनाय थाबाय नङाब्ला दिनै जेरखम खुंदों बे आरो खुङैनो जोबलांगोन गाबोन अखानायबानो बावलांगोन दा ओंखायनो बेखौ खालामलांनांगौ दा दिनै दुलाराय गुदि बाथौ आफादा जे जोङो जोंनि गेजेराव दहाय आङो गौथुमनि बिबार खान्थि आरो जोंनि बुलियारिनि गुदि बाथौनि खान्थि बे फारागथिखौल' फैदों खिन्थु जोंनि गुदि बाथौनि जे सिबिनायनि जे खान्थि जोङो बुलियारिबाबो जोंनि गेजेराव माने गोबां फारागथिया जेरावबो दङ गामि दरसेयावनो गोरोबलाया सोरनिबा बाथौ दुमनाया हयथ' दस्रा रोखोम सोरनिबा फुजा होनाय सोरनिबा माने बाथौनि सारिनि जे मोदाय दावदायफोर बे गोरोबलाया खेराइयावबो गोरोबलाया खेराइनि आलि बेबो गोरोबलाया दा बेखौ 2014 सनाव जे जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो गावनानै जे गुदि बुलियारिफोरखौ जोङो खौसे खालामनो जे नाजादों दा बेयो जाहैबाय जोंनि गुदिथार थांखिया गासैबो बुलियारि बाथौ सिबियारिफोरखौ जोङो ज' खौसे खालामगोन दा आं दहाय होनदों जे जोंनि गेजेराव बुलि खान्थिनि गेजेरावबो गोरोबलाया दा खिन्थु जोङो बेखौ खौसे खालामगोननि जोङो नाजादों दा 2014आव जे जों गावनानै जे जोंबो सानमारदोंमोन बुलियारिया बेसेबांथो दङ आरोथो बे आंनावबो गिखांनाय फैदोंमोन बिनिफ्राय जोङो बे 2014आवनो समग्र आसाम नेपाल बेंगल जों सार्भे खालामनाय बायदि जोङो बेरायथिंनो बाध्य जादों बेरायनानै आं जा नुनो मोनदों बुलियारिया दासिमबो 85% जोंनि बर'फोरनि गेजेराव बुलियारिया दङ आरो नेपालाव होन बेंगलाव होन बुलियारिया गासिबो दङ नाथाय सिबिनायनि खान्थि आं दहाय जेरै होनदों
एरै एसे आलादा जुदा आरो जेरैहाय अजा बा दौदिनि बे बावनाय खान्थिफोर बे गोरोबलाया जोंनि गेजेरावनो अजानि ओंथिया जोङो बिराद गियानि गुनिखौ अजा होननाय जायो खिन्थु बेंगलाव बेखौ रजासो होनो नेपालावबो रजासो होनो सानजाहा जाहैबाय बायलुंसो होनो थिग बिदिनो गोरोबलाया आरो फुजा होनाय बेलायावबो जोङो बाथौ दुमनायनि गेजेरावनो जों आफानो दाउखौ हाथारनानै माने बे खर'खौ जों बाथौ सिङावनो दोनहरा होमबा जोंना खिन्थु सानजाथिङै बाथौनि आफाङाव लाइजाम होनानै बा लाइजौ होनानैसो बे खर'खौ बाहेरायावसो होनाय जायो गाहायाव होरो बे बाथौ दुमनायनि गाहायावसो होयो थिग बिदिनो गोबां फारागथि जोंनि गेजेराव दङ अब्लाबो जोङो बुलियारिया जों खौसे जागोरनि बे सिन्ताधारा जोंनाव दङ बेंगलाव बे नेपालाव मा खालामो दाउखौ लानानै अजाया बा रजाया मन्थ्र रायबाय थाबाय इसिंगला लावथिजों माने बे दाउखौ हमनानै आखाइ फारसेजों बुयै खर'आव बुयै बुयैनो बुथारथारो आरो बुंनो थाङोब्ला बेबो मोनसे वान काइन्ड अफ बुलि नङा होमबा बुलियानो दा बे रोखोमनो गोबां जोंनि गेजेराव फारागथि दङ गैया नङा आरो जों जा नुदों बे जोंनि गेजेराव दा गोबां बाथ्रा आं बुंनांगौमोन दा बे बुंनांगौ बाथौ धोरोमनि बागै बुंनांगौ जायोबा सानबो थोनाय नङा हरबो थोनाय नङा रामायण महाभारतनि सल' बिजाबफोरनिफ्राय जोंनि बाथौआरिनि जेनाखि बे तत्त्वफोरखौ लिरजोबनांगौबा रामायण महाभारतनिफ्राय बांसिन जागोन गिदिरसिन जागोन भलिउमफ्रा मानोना गारजा होननाय लोगो लोगो गारजानि मोनसे माबाखौ लिरनांगौबा मोनसे भलिउम जागोन बेसेबांबा गिदिर भलिउम जागोन खेरायनायनि सिगां जों गारजा गारजि होआबा खेरायनो हाया नोंथांमोनहा दिनै मोनायाव हयथ' हरसे खेराइखौ नायदों बे खेराइनि गासिबो ओंथिफोरखौ बा खेराइनि बागै गासिबो लिरजोबनांगौब्ला अब्ला माने मोनसे बिराद गिदिर सप्तखन्द रामायणफोर बायदि मोनसे भलिउम जागोन बेयो दा बेफोरखौ बुंनांगौब्ला आं होनखाबाय सानबो थोआ हरबो थोआ दा ओरैनो एसे बुंनांगौब्ला आं हारसिंनो अन्तत 3 घन्टासो बा 4 घन्टासो बुंनो हायोब्लासो रायजोफ्रा एसे बुजिबायदां आंबो एसे बुंनो हानाय बायदि जाबाय दे बेबायदि सिन्था खालामफ्लाङोमोन आरो नाथाय देहा जोबोर असुस्थथार गाबोननि मिटिंखौ आं गानो हागोन ना हाया आं एसे निमाहा बिखाबावबायसो माबानाव जायखियानो जादों श्रीमद भागवत गीतायाव मोनसे 35 नम्बर श्लोकआव मोनसे बाथ्रा लिरनाय दङ जे गाज्रियानो जा मोजाङानो जा बा मोनसे एफा एनै दस त्रुटि थायोब्लाबो गावनि धोरोमा असे धोरोम आरो बेखौनो शुद्ध खालामनानै नोंथांमोना बयबो गावनि असे धोरोमखौ सिबिनानै ला बे खोथाखौ बुंनाय दं खिन्थु गुबुन धोरोमखौ मालायनि गुफुर सियाव गादला होयोबा बे माने बिपद जायो बे रोखोम लिरनाय दं आरो 35 नम्बर श्लोक श्रीमद भागवत गीतायाव बे लिरनाय दंखायो ओंखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बे जोंनि गुदि बाथौ धोरोमनि जेनाखि नेमखान्थि बेहाय जोंहा खुनु सन्देहआव थानो नाङा बेखौनो जों फिसौ फिथाइनो अर्थात इयुन जेनेरेसनफोरनो जोङो होलांनो नाजानांगौ नाथाय जों जा नुनो मोन्दों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बुंनो थाङोबा एसे लेखा रोंबा साख्रि आवला जायोबा आरो आइ आफाखौ सिबिनायाव बा गावजों गावबो खुलुमलायनायाव लंपेन्ट गस्ला जुथा खुलायनांगौ जानायलाय एसे उसुबिदा सानलायो खोमा जोंनि साख्रि आवलाफोर बा गोरों गोराफ्रा माने बे रोखोम सिन्था खालामो खोमा खिन्थु हरै आपार आसामथिङै उदालगुरि बा बाक्सा ओरैबायदि बिसोर माने हाजारखि डिसि एसपियानो जा गासिबो
그 보이고 레허 가난에 가만히 그 먹이고 하네. 아르 보하이 산다팅에 군우 파락티 라라이랴. 마트 운마다이 나 예수 나 설바 사그려라. 약좀 퇴심탕습 가만히 먹고. 다정리 어리 해버이시 매일 금고 산나 하바이 그만. 가랑 내는 바이 송고 스니케리아 왕 신누는 바이 다 왜 송고 스니케리아 버즈 나 피탈라이 배 바우탈라이 바이 라이저라다 분을 못 얻고 문건 비고 ang 아사 티백 너무 그 카울라이 바이 아르니 위에 배자이가니 이제는 아야 파프를 바이 동호 그다니 배 포럼 포라고 리카 칼람나네 배 은철리 아시버 라이저라다 프라 더이 샤베 걸바우랭 올롱발 배 마그도 이되는 길이 당고 내 정부 그 바크나 타오자는 게 먼저 단발이 그걸 오래좀 라키나네 하리니 여름니 이제 포럼포라니지 그거 라키나네 그거 아래 유나 오라이즈라자 아시고 보이니면 모두 라나네 정사를 칼람랑간 배 미진고 지내냐 봐 적타나요 그 수행이 나무네 바트라 볼거 붕바이 아르 전에 한크레년에 안바이 누자포이네 문나이니 자가이 반대 아파트 비타민이심 비니 배 쿵기리 비타민이심 그러자 사볼 거 봉나네 앙리베 퐁리실로 붕나이 바트라고 포점으로 산바이 적타나 가시브 라이저라자니심 앙리 온나이 아르시미네고 없사 보내 잡아요 그 전에